nó kịp đấy ăn cúi là từ đấy là chúng ta ra dự phải thằng ôi con đơ ra nó 자라는 바퀴미래는 그다우 쇼라우는 दै गरमा खुलुमखांबाय प्रसाद जाखांबाय न'आव बिदिनो बायदिसिना खामानि मावबाय ओंखाम जाबाय संनानै ओमफ्रायो दा प्रेक्टिस मोसानाय एसे मा होनो गाबोनहाय बल खेला दङ उलुबारियाव फाइनालनो ओमफ्राय दा जोंखौ मोसानो लेंहरदों आरो बेवहाय जोङो दा रिहार्सेल खालामनो थाखाय फैदों ओमफ्राय बेजों लोगोसे जाहैबाय दिनै जाय बिश्वकर्मा नालाय कि फिथाइ सामथाइ मोनजानायनि दिन दिनैनिफ्राय सानबायखि जोङो मेथामुरि लगायनानै माने लोगोफोर जानोसै आरो केमेरा अन गोजा ओमफ्राय दा जोङो दा लगायनानै जानोसै माने लोगोफोरजों जानायनि मजाया एसे आलादा टाइपनि जायो नालाय ओंखायनो जानोसै मबाइलानो थाबथाबाय आबो माने जानानै थाबाय थागोन So guys, जोंना नै दा जानाया जाबाय ओमफ्राय नै दा सिब्लेगासिनो दं आरोना ओमफ्राय नैबे संख्रि हालदै ओमफ्राय नै मिथामुलिया थाइथामल'मोन थाइथामाव जोङो सयजन दङ ओमफ्राय बानलुआ नै ओमफ्राय नै सिब्लेग्राखौबो नायनो गोसोबा नायनो हागोन नै मालाय सनास्रि गानलायनानै फैदो ओमफ्राय नै जिरग्राया नै सना रुफा गानाबा ओमफ्राय बेबो जिरदों खोमा सामब्राम गुफुर जिरदों सासेया बेस्ट आरो सासेया ब्लग बानायनायाव बेस्ट आहाबो ब्लग बानायनायाव बेस्ट आंखौ नुदोंना नुवाखै नुदों ओमफ्रायो जाबाय भिडिअ खालामग्रा सिरि खालामसै आंना जाहाब्ला जोबसै दे दा लगायनायाव सुरु संख्रिखौ होजोबना आरो आङो एसे साखिनायनोथ' मोननांगोन ना दे लगायदो लगायगासिनो जावबायसो जोबोद गोथावलै सयथिबो दा बुंसै माने गोखै बुस्थुखौ सोर थावा मोनफेरनाय खोथाखौ बयबो मिथिखायोना ओरैसो दा लगायनानै राननायनि सम सफैबाय जानायनि सम रानलायनानै आयौ राननायफ्राबो थालथाब मोनसे सानै नङा सयजन जाखासिगोन बेजों सयजन जानांगौना बेयाव संख्रियानो इयाव होदो संख्रि नालाय संख्रि गामलानिखौ एक्सट्रा भिडिअ फटक लायाखै नोंसासो लायाखै दा आहालाय मा मिथिगौसै राननायानो आयौ आंहाला सोरनि जागोन संख्रि गोबाबा आबुसिनि रोसिखौ होदो आया बेयाव दोन आयौ गावहा एसेल' जानोसै नों टिफिनाव जागोन माइनाव फाग्लाया ओइ माइनाव नों टिफिनाव जागोन संख्रि गोबाबा आं जाबाय दे आं जानोसै दे रायजोफोर जादो दे गाज्रि दा मोनसै बयबो जालायदो मानि प्रसादा बेनो जाहैबाय औ दे जादो दे माबायदि जादों एसे खोन्थाहरदो नोंहालाय माबायदि मोनदों केमेरा लाबादि ओरैनो प्लेन मोखाङै नुगोन बिदि दाबुं ओरैसै जाबाबो लोंबाबो मालायनिखौ हानहरलाबायो गोदाव सोरावनो गाव गावसा थाइगौ गैया नालाय बानलुखौ जानथारखै आं थाइगौ गैया बानलुआनायखौ बेनाव बानलुआ थाङाखै फाइगौ गैया नालाय ओमफ्राय आंनाव फैदों ओमफ्राय आंनि बानलुखौ हानहरलाबायब्रा अरसोनानै जानो अरसोलां आलौद्रायगोनदां नै मिथिसार नोंनि मेथामुरिया नै दिनै जा बुरजा सिख्लाफोर जाजाबाय नोंनि मेथामुरिया मिथिसार जों दा मोसानोसै ओमफ्रायो मोसानायखौ एसे खोन्थानो होननानै भिडिअ होनो होननानै एसे खेबनो नागिरदों आरो ओमफ्राय एसे होनसै नङाबा कपिराइट फैगोन ना बारा गोलाव फैबाबो ओमफ्राय एसे होनसै आरो र' कपिराइट फैनोबो हागौथ' जोङो मेंबाय नालाय दसे जिरायथ'बाय आरो ओमफ्राय सोरनि आखल बियो गोसोफ्रानो दखरसे गाज्रिखा दा जिरायदों ओमफ्रायो मेंगानायनि ओमफ्रायो गोलोम गाबाथाय थांनोसै दसे मेंगाबाथाय नाफिनलायो
दा दसे जिरायना थांसै आरो बाजारावबो एसे फांखा लायनांगौ गाबोन रिलिज बानायगोन जों फैगोन जों माने जों मोसाखांबाथाय थानो हानाय नङा नैबे फांखाखौ गाबोन लायनो नागिरदों दायो लायनो नागिरदों ओमफ्राय नै आंखौ गालांबाय आंहा माने एसे लादों नालाय मना बेग ओमफ्राय लास जालांबाय